सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा। बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों। बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा। नंगौ, मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों। सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों। खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों। खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा। बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन। खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों। सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों। सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा। बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों। बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा। नंगौ, मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों। सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों। खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों। खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा। बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन। खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों। सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों। सांग्रां जा। सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा। बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों। बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा। नंगौ, मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों। सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों। खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों। खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा। बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन। खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों। सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों। सांग्रां जा। सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा। बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों। बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा। नंगौ, मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों। सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों। खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों। खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा। बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन। खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों। सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों। सांग्रां जा।
सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा नंगौ मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों सांग्रां जा सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफ्रा सांग्रां जा बेबाराव सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा सरकार खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरनि न'खौ सिफायनो बुलडोजार थियारि खालामदों बेबाराव खुंथाया अननाय गैया आरो निमाहा होनाय नङा नंगौ मुसलमान हारिनि थागिबि सुबुंफ्रा दान्थे बिदान्थेनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो मोनसे नटिस फोसावदों सरकार खुंथाया बुलडोजारफोरखौ थियारि खालामना दोनदों खुंथाया बे समाव माइकनि गेजेरजों सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ होखारनायनि फोसावथाय फोसावदों खुंथाया सरकारि हा दखल खालामग्रा सुबुंफोरखौ बेबाराव जेबो रेहाय होनाय नङा बुलडोजारखौ जेबो पलिसि गैयाजासे सरकारा सालायगोन खुंथाया थाबैनो न'खौ खालि खालामनो बिथोन होदों सनापुर रेभिनिउ सार्कलनि गोबां जायगाफ्राव होखारनाय जागोन होनना खुंथाया फोसावदों